Hey guys, welcome back to the channel. So नोंथांमोना मारै दङ? आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ. So दिनै नोंथांमोनसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय. दिनै भिडिअआनो जागोन माने आङो गुवाहाटीयाव थांनो नागिरदों आरोना दिनै. So आं दा स्टेशनाव दं, नायनो हागोन. ट्रेन नेगासिनो दङ. दा बर्तमान आङो नै नायनो हागोन सरलपारा स्टेशनाव दं आरोना. नायनो हागोन नै. ट्रेन नेगासिनो दं आरोना. ट्रेनाथ' दा फैथ'वा. दासो 9टा जाहां जादों. जोंना 10:30 दङ ट्रेना. स' नेगासिनो दं. स' नोंथांमोना नायलांबाय थादो, दिन्थिलांबाय थागोन आं. स' गाइस ट्रेन दाबो फैथ'वाखै आरोना. ब्रिजआव गाखोहैनि दसे टाइम पास खालामहैनि. नायलांबाय था. स' गाइस दा आङो ब्रिजआव गाखोबाय आरोना. नायनो हागोन नै मानसियानो गैया स्टेशनाव बारा. ब्रिजआवबो दा हर जानायखाय मानसि गैला. ट्रेना दासो 9:30 जादों. 1 घन्टा दंबावोसो दाबो फैनो. सुनसान नैबे लाइनाव दखान दंजोबोमोन. दाखालि सानसे माने रेलवे डिपार्टमेन्टआ माने एभिक्सन खालामजोब्बाय आरोना गाइस. दखान दंजोबोमोन आरो दा गैला. दखान थाबा माने साहा लोंहैनो हागौमोन दसे. दखानानो गैला. एसे गोजानाव थांथारनांगौ. बिदि फारसेथिंबो गैला. लांबाय थादो. स' गाइस माने पेसेन्जारानो गैया, खालि गैयानो. सानै साथामल'सो. ना हले दा टाइम जाबासो फैगोन बुंनो हाया. दा गैथ'वा आरो गोदाव सोराव मेरलाबायगासिनो दं. स' गाइस जिरायफैलायबाय आरोना. जिरायलायनोसैलाय. नायनो हागोन दसे बेरायना फैबाय. ब्रिजआव गाखोहैदोंमोन आं दसे जिरायनोसैलाय. टाइम जासिगोन, बाराबो गैला जोंनाबो. 10टा जाहां जाबायानो, आधा घन्टासोल'सै. स' नायलांबाय थादों. स' गाइस दा जोंना ट्रेना फैसिगोन आरोना. मानो होनबा वार्निं होबाय, खनसे एनाउन्स खालामबाय. 10 मिनिटनि भितरावनो मोनफैसिगोन आरो जोंनि स्टेसनाव दा. स' गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो. गाइस जोंना ट्रेना फैबाय आरोना. फैगासिनो दङ नै. नायनो हागोन. माने नै बर नांबाय आरोना. दासो फैबाय फाइनालि नै. स' गाइस जोंना आवगोलाव थाबाय आरोना दाब्बाया. 6आवसो नालाय जोंना दाब्बाया. बिराद गोजानाव थाखादों जों थानायनिख्रुइ. तेल भएन बोले अब नायलांबाय थादो. स' गाइस गाखोबाय आरोना. स' गाइस फाइनालि दा आङो सिटआव गाखोबाय आरोना. नायनो हागोन नै एकदम टपआव आरोना आंना गाइस. थादो. स' गाइस दा गाखोबाय आरोना. जोंना सिटआ माने खमखा नालाय स्लिपाराव. बिन्दास नायलांबाय थादो. 6 hours later. स' गाइस फाइनालि दा जोङो गुवाहाटीयाव मोनफैबाय आरोना. जोङो बिराद गोबाव जार्नि खालामबाय, मेंबोबाय. स' जोङो दा दसे रेस्ट खालामनोसै, ओमफ्राय ब्रेकफास्ट खालामनोसै. स' नोंथांमोना नायलांबाय थादो. स' गाइस दा जोङो थांसै आरोना स्टेसन. बेयाव जिरायग्रायाव दसे जिरायनोसै, दा गाखोलांनोसै. कम लेवल So guys, ini lama dong. Kuat, ya deh itu. So, actually saya garing sih ada. Ini sih skeleton dan itu tangga nana. Sini juga keluar.
नायनो हागोन नै बिन्दास आरोना थाबायनांनानैयाव खस्थ' गैया सिरियाव गाखोनो बानानै माने बिदिनो फैबाय आरो नायलांबाय थादो So guys nih manusia naik nakan nih Amoli Mwnse So guys ini ada station dan Guwahati station namanya ini kalau ada sekitar berapa lagi itu dong sini itu sebenarnya and tiket दानग्राया नै हाबलांनांगोन ना माने टिकेट दानग्रायानि सिङावसो आरोना सोरबाफोर फैयोबा आन्दायनोबो हागौ आं दिन्थिगोन नोंथांमोननो बेबो मोनसे वेटिं हल बायदिनो आरोना गार्डेन बानायना दोनदों माने टिकेट दानग्राया एकदम सायाव नङा आरोना एसे सिङाव हाबबोनानैसो दाननांगौ आरो नोंथांमोननो दिन्थिना नायलांबाय थाबानो जाबाय बेबो हल आरोना आरो सब टिकेट दानग्रा काउन्टार गोजा आरो एकदम काउन्टारानो 6-7टासो दङ हिसाब गैयै बायदि माने काउन्टारा टिकेट दानग्रा काउन्टारा एकदम मोखाङाव गैया आरो एसे सिंगायसो हाबबोनानैसो काउन्टार दं बेफोरावसो टिकेट दानग्रा गोजा होनो हागोन नै गाइस बागुरुम्बा बानायना दोनदों आरो बेजाय दङ बिहुनि हागोन नै बरियानो और नैजेबो मोनसे एन्ट्रि आरोना जे गारि पार्किं गोजा नायनो हागोन नै जेबो बे फारसे बेसो आरो मेन एन्ट्रि आरो बैजायबो दङ फारसेथिंबो एकदम पार्किं आरो नायनो हागोन गाइस बिजाय बाइक पार्किं बिजाय एन्ट्रि आरोना स्टेशनाव हाबनाया बिजाय आरो नायनो हागोन नै एकदम अजनथार जायगाफोराथ' एकदम बरिया बरिया बानायना दोनो नायनो हागोन नै गार्डेन बायदि एकदम असमथार आरो नै अट' स्टेन्ड आरो मेरला अट' बेसेबां जिरायनो हागोन नै गाइस दैखौ आगारथ'वाखै बेनिखौ दैखौ आगारबाथाय एकदम सुन्दर नुगौमोन आरो मा दंबावो खोमाने मोसौजों गेलेना दं नायनो हागोन गाइस एकदम बिराद गिदिरखा बाउन्डारिया स' गाइस भिडिअआ एसांनोमोन आरोना नोंथांमोना नायना मोजां मोनदोंबा अननानै भिडिअखौ लाइक खालामदो आरो शेयार खालामदो आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरो बेल आइकनखौबो अन खालामना लादो जाहाथे नेक्स्ट भिडिअ जेब्लानो गोदान लाबोगोन अब्लानो बे गोदान भिडिअनि गिबि नटिफिकेसनखौ जेन नोंथांमोना मोननो हायो स' नेक्स्ट भिडिअ थाबैनो मोनगोन बाय बाय